खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालार फोसावनाय फोसावखौ लानानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि BBF दोलोनि थांखिया बेनोदि जोंनि BTC ओनसोलाव जोंनो खौसेथि आरो जौगाखांनायखौ नांगौ। बे थांखिखौ लानानैनो BBF दोलोआ दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दङ मानोना जोंहा दिसपुराव MLA दैथायहरनांगौ। BTC ओनसोलाव गासै 15 मासि दङ। बे 15 मासिखौ जों ND हिसाबै दिसपुराव दैथायहरनाया जोंनि खामानि आरो जों बेखौ दैथायहरनाया रोखा। BBF दोलोआ जेब्ला इलेक्सन कमिसना बिसायख'थिनि खालारखौ फोसावगोन अब्लानो जों बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावगोन नाथाय दायो जोंहा दासिमबो बबे बियाबाव सोर बिजाथि गेलेगोन बेखौ रोखा खालामनो हायाखै। बेजों लोगोसे बावैसो MP इलेक्सनाव देरहासार जानाय बारग' CM प्रमद बर'नि सायावबो खोथा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि MPआ गोबां दं आरो गोबां जाबावगोन नाथाय बिथांमोना MP जानानै MPनि मासियाव थानानै खामानि मावालासिनो नेसनेल इन्टारनेसनेल बेरायबाय थायोब्ला जानाय नङा। बेखायनो जों बिथांमोनखौ MP मासियाव थानानै खामानि मावनो थाखाय खावलायदों होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। BTCआव साथाम गोदानै EM बिबान थिसननाय महेश्वर बसुमतारी, लक्षी दास, करमेश्वर राय बिथांमोननि बिफानखौ फोसावबाय। मिथिनो हानाय बादिब्ला महेश्वर बसुमतारीनो कालचारेल एफेयार्स, सिनेमा थियेटार, TRI, लेबर वेलफेयार, लटारि, इकनमिक एन्ड स्टेटिस्टिक, वेट एन्ड मिसार्स बिफानखौ गथायबाय आरो लक्षी दासनो फिसारि, FVD एन्ड कन्जुमार एफेयार्स बिफानखौ गथायनायजों लोगोसे कामेश्वर रायनो सयल कनजारभेशन, सेरिकालचार बिफानखौ गथायबाय। संग्रा गेसनि बेसेना फिन बारायफिनबाय। बे खेबाव कमार्शियेल संग्रा गेसनि बेसेनाल' नङा न'आव बाहायग्रा संग्रा गेसनि बेसेनाबो बारायदों। मख'नो गोनांदि मैया 7 मार्चनिफ्राय लानानै नखरारि आरो फालांगियारि LPG सिलिन्डारनि बेसेनखौ 60 रां आरो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 115 रांसिम बांहैबाय। रिपर्टनि बादिब्ला गुवाहाटीनि सुबुंफोरा 962 रां होनानै गेस सिलिन्डार बायनांगोन जेराव बेनि सिगाङाव बेनि बेसेना 902 रांमोन। बेराफारसेथिं फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेना 1886.50 रांनिफ्राय बारायनानै 2105 रांसिम बांहैबाय। बेसेन बांनायनि जाहोनाव दिल्लीयाव 14.2 किल'ग्राम नखरारि LPG सिलिन्डारनि बेसेना 853 रांनिफ्राय 913 रांसिम बांहैबाय। BTCआव दासान्दि बिसायख'थिनि बारा जेरैथिंबो बारगासिनो दङ। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावनिखौ गारनानै सोलाय-सोल' जानायखौ नुनो मोननाय जादों। बांसिनै UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा दोलो एंगारनायखौ नुनो मोनदों। मैया सानसेनि गेजेरावनो BPF दोलोआ उदालगुरि आरो तामुलपुरनि बरखाथायाव गेदेर दिसपुर सल' जात्रा रेलि हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव UPPL दोलोनि OSD राजु थाकाल आरो NDPनि दैदेनगिरि धीरेन बर', उदालगुरि जिल्ला BJPनि आफादगिरि सुनिल बसुमतारी बिथांमोना BPF दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थिनि सिगां गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो नाजानायखौ नुनो मोनदों नाथाय बिसायख'थिनि उनाव बबे राजखान्थि हान्जाया बांसिनै मोजां फिथाइ मोननो हायो बेखौ उनावसो नुनो मोनसिगोन। चिरां जिल्ला सिडली पुलिस थानानि OC पुंसाद मुसाहारिनि दैदेननायाव आयेननि बेरेखायै भुटाननिफ्राय लाबोनाय गासै 475 लिटार 42,750 रांनि पेट्रलजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। बेजों लोगोसेनो गुबुन सानैया खारखोमायो। हमजानाय सुबुङा गसाइगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 2 नं हासनागुरि गामिनि महम्मद हक पाकिरनि फिसाज्ला आब्दुल खालेक पाकिर होननानै सिनायथिनो हादों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला पुलिसनिफ्राय खारग'नो थाखाय चिरांनिफ्राय गोबां गोख्रैथियाव फैनानै क'क्राझार कारिगाव मलसिं रडआव AS19E2452 नम्बरनि I-20 गारिया जाब्रबथाय जादों आरो बेयावनो पुलिसा सासेखौ हमनो हादों नाथाय गुबुन सानैया खारखोमालांनो हायो। डिमाकुसि पुलिस बिफाना गोबां बिबांनि IMFL बियारखौ बोखांनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि पुलिस बिफाना मोनसे सोदोबसुलुंनि गेजेरजों संदाननानै गोबां बिबांनि लिटार इलिगेल IMFL बियारखौ बोखांनो हादों। डिमाकुसि साहा बागाननिफ्राय बे इलिगेल IMFL बियारखौ स्रोदै बोखांनो हादों। दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ, जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ, जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ। बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं। अर्थआ बेनो दिसपुराव जोंहा MLA फाथायनांगौ। BTC ओनसोलाव 15टा सिट दङ। 15टा सिटखौबो जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायथ' आरो जोङो फाथायगोन 100%। BTCआव जुदि लामा बानायनांगौआ, BTCआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ BTCआनो बानायगोन। बे रायजोसभा MP बेसेबां खामानि दं। प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट, लाबोबानो जाबाय ना। जोंथ' दा BTCआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों,
दिसफोरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंमोनलाय लाबो लामा दोंसे लाबोथों बियो मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। UPPL দলৰ আমাৰ জ্যেষ্ঠ নেতাসকলে সিদ্ধান্ত লৈছে যে তৃতীয় তিনিটা আসন আছিলে ইয়ালে তৃতীয় আসনটো যেহেতু আমি কন্টেষ্ট কৰিব পাৰোঁ ইয়াত কন্টেষ্ট কৰিব লাগে আৰু এটা সাইডৰ পৰা নহব গোটাই আটাই সাইডৰ পৰা ৰিকুৱেষ্ট কৰি যদি ভোট পাই যাওঁ আমি জিকি যাম তো সেই কথাটো ভাবি পেলাই সিদ্ধান্ত ল'লে হিচাপে আমি UPPLৰ পৰা মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰিছিলোঁ আৰু নিৰ্বাচন হ'লে আমি সকলো দলক ৰিকুৱেষ্ট কৰিলোঁ হয় সকলো দলক আমাৰ তৰফৰ পৰা আমাৰ নীতি আদৰ্শ আমাৰ চিন্তাধাৰাবিলাক লৈ কথা পাতিলোঁ হয় যেহেতু আনকন্টেষ্ট হৈ গ'ল এতিয়া কথা পাতিব লগা নাই তথাপিতো যিসকলে মোৰ মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰাত যি সন্মানীয় বিধায়কসকলে আমাৰ দলৰ বাহিৰেও স্বাক্ষৰ কৰিছে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ তেখেতসকলৰ দলৰ নেতাসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু অনাগত দিনত বড়োলেণ্ড অঞ্চলৰ লগতে বড়োসকলৰ লগতে পিছপৰা জনগোষ্ঠীসকলৰ কাৰণে কাম কৰি যাম মাত মাতি যাম আৰু যিমান পাৰোঁ আমি সদনত ইনফ্লুৱেঞ্চ কৰিবলৈ চেষ্টা কৰিম 78 বছৰ যি জনগোষ্ঠীবিলাক নেগলেক্টেড হৈ আছে এই জনগোষ্ঠীবিলাকক যাতে নেশ্যনেল প্লেটফৰ্মত আমি আনিব পাৰোঁ তো সেইকাৰণে আমিও চিন্তা কৰিম যে আমি ইফালে থাকিম না অকলে খেলিম আজিৰ তাৰিখত আমাৰ সিদ্ধান্তটো হৈছে যে 15টা সমষ্টিত অন্তত BTC এৰিয়াত আমি কন্টেষ্ট কৰিম আৰু বাহিৰতো 3-4টা সমষ্টিত আমি কন্টেষ্ট কৰা প্লেনিং কৰি আছোঁ তো সেইটো 10-12 তাৰিখত আমি কৰ্ণধাৰ কমিটিৰ মিটিং কৰি আমাৰ সিদ্ধান্তটো ৰাইজক জনাই দিম।